जय बर' हारिनि नोंथांमोननि गेजेराव दिनै आं डिसकासन खालामनो होनना बुंदों लरेन्स इस्लारि ओमफ्राय भार्सेस सेवलि महिलारि आं बेनि सायाव नोंथांमोननि जेसेबां हायो आङो डिटेल्स खिन्थानो नाजागोन दै नोंथांमोननि गेजेराव डिटेल खिन्थानो नाजागोन आं बेसेबां हायो आरोखि ना थ' नोंथांमोनहा भिडिअखौ इन्टारेस्टेड बा नायबानो जाबाय आरोखि आं दिनै नोंथांमोननि गेजेराव मोनसे भिडिअ क्लिप फिसा होगोनोसै बेनो जाहैबाय मा लरेन्स इस्लारि सारनि बे लरेन्स इस्लारि सारा मा बाथ्रा बुंदों बेनि सायाव नोंथांमोननो आं भिडिअ क्लिप मोनसे फिसा दिन्थिना होगोनोसै बेखौ नायग्रोदो बिनि उनाव आं नोंथांमोन बेसेबां हायो डिटेल रायलायगोन आरोखि भिडिअखौ नायना लाग्रोदो एमएलएआ खालि स्किम राननायल' नङा सुख दुखुआव मानसिफोरजों लोगो लानाय दाख्लै हमनानै लांजादों मानसिफोर जेलाव नायदां धुबुरियाव बे एमएलएनि खामानि सोरबा लांजादों गुवाहाटियाव नायदां मानसिफोरना केस दं बिसोरखौ आं सहाय खालामगासिनो दं दाख्लै सासे मानसिया बे अफ्रि होननाया नायदा अफ्रिनि माबाखौ बिराद बक्सि जोंनि इउपिपिएलखौ नङा होमबा इउटिउबार गैया सासे खिन्थु इउपिपिएलआव सासे मानसिया बिराद मोजां दंलै लरेन्स सारा होनदों बे आंनि केसआवबो फैसा हरो एनडिबिनि केसफ्रावबो फैसा हरमारो आं माने आं बास बिसार खालामा बिसोरबो आन्दलन खालामदोंमोनथ' बैयाव दं साराय होननाय हबावहाय जर्दानपुरनि फाग्ला होनलाबायो आंनाव थांगासिनो बेना केसआ डिमापुराव मास मोनफ्रामावबो आं बेनो 15,000 हरनानै थांलाय फैलाय हजोंहाय आरो डिमापुरनि बर' मानसिखौ आं बहननानै बे आंनि समस्थिनि मानसिलै बेखौ हेल्प खालामबो होनहरबावो सानसेखालि फायखाना लुनो बिदों आरो नोंनो आं 15,000 मासाव हरनांगौ आरो बबेनिफ्राय आं नोंनो बिदि लुनो हरनांगौ ओइ दिननिफ्राय नै माबा बखिलाबायनाय बिदि मानसि थायो आंना बास बिसार गैया जायफोर गोदो आन्दलनाव दङमोन बे आंनि पार्टियाव सोरबा दं सोरबा गैया आंनावबो अननाय दं आंबो गोदो बिराद गोलाव एबसु मावबोबाय बिसोरबो आन्दलन खालामबाय बिसोराबो केस दङ आं हरो सहाय खालामो बुरजा फैसा हरनो हाया आंनाव खिन्थु आङो थोजासे नङाबाबो सोरनोबा 10,000 15,000 हरनानै उकिलनो हैनांगौ केस मोनसे जाबा 5,000 नोंसोर गारि थांलाय फैलाय सानसे थाहैनांगौ बेबायदि आं फैसा हरनानै सहाय खालामो दाख्लै बे अफ्रियाव बुंनो लरेन्स सारा थिगैनो दङ बेबा इउपिपिएलआव होनलायलायदों आं खालामो जेसे हायो सहाय खालामनो नाजादों मानोना बेनो सासे एमएलए सप्तायाव खनसे लोगो लायोबा जायाबानो जाबायना इसिबां लोगो मानसिखौ न'आव थांजानो बायोबा मानसिफोरजों लोगो लानो बायोबा मानो नांगौ एमएलएखौलाय एमएलएआ मा जेखौ रायजोफ्रा बिनो हाया जेखौ रायजोफ्रा बुंहैनो हाया जेखौ रायजोफ्रा मोनहास'वा बे रायजोनि जानानै बुंग्रायासो एमएलए नंगौना नङा नोंसोर लागोआव दालां नांगौ नोंसोर बिराद दरखास्त हैबाय डिसिनाव बबेबा अफिसारनाव खबरानो लायाखै एमएलए होनबासो मोनगोन ना दालाय मोनबाय नङा होमबा बेबायदि पाटगाव हायार सेकेन्डारि जाबाय स्कुल नांगौलै बिल्डिं दालाय बिल्डिं लुगासिनो दं हाथानसै जाहारबारियाव लुगासिनो दङ बिसमुरियाव लुगासिनो दं आं फरायनाय गौराङाव लुगासिनो दं सालाकाथिया गोदान हाबाय बिसोरनोबो गंसे हरदां बेबायदि मेला स्कुलफ्रा जागासिनो दङ जेरावबो हस्टेल जागासिनो दङ स्कुलाव धरती आवा ग्राम उत्कर्ष अभियान होननानै सेन्ट्रेलनिफ्राय एसटिफोर थानाय जायगायाव हस्टेल हरो दा आंनि समस्थियाव 7टा स्कुलाव हस्टेल जागासिनो दं हौवासाफोर थाग्रा 50 जन हिनजावसाफोर थाग्रा 50 जन बिदि 7टा स्कुलाव जागासिनो दं मेला खामानि आं बुंजोबनानै समय नस्थ' खालाम गोसो गैया जों नै बारग' गावबुरा दानि गावबुराया मोजाङै बुंलांबाय सारा जों लागोआव हेल्प खालामबाय गंसे बिनायाव गंनै दालां मोनबाय आं ओंखायनो सानदों नोंथांमोना भिडिअखौ नुखाबाय नङा होमबा लरेन्स इस्लारिया माने गाव एमएलए थानाय समाव बे 5 बोसोरनि समाव बिथाङा मा मावबोखो आरो मा मावबोआखै बेखौ खिथाजोबखाबाय डिटेल खिथाबाय आरोखि ना माने बिथाङा सोरनो बेसेबां राङारि अनसुंथाइ हरदोंमोन जायफोर एक्स एनडिबि ब्रादारमोननो बिथांमोननि केस मान्थलि माने हाजिर जाहैबाय थानांगौ बेखौ नोजोर होनानै माखासे केसफोरखौ थांबाय थानांगौनि खाथिराव बिथाङा मान्थलि सोरनो बेसेबां फैसा हरदोंमोन मारै हेल्प होदों बेखौ बिथाङा डिटेल्सै बुंखाबाय दा बाथ्राया फैबाय मा नोंथांमोननि बे क'क्राझार समस्थियावहाय नोंथांमोना सोरनो भट होगोन दाना बे मोनसे कुइसना बे जाबाय दाना खारन बेवहाय जोङो मानसिफोरखौ जों नोजोर होनांसिगोन दाना लरेन्स इस्लारि दङ लरेन्स इस्लारिया सोर बिथांनि कन्ट्रिबिउसना समाजाव मारैखौ बेखौ फल' खालामनांगोन आरो बेजों लोगोसे नोंथांमोनहा बेखौबो फल' खालामनांगोन सेवलि महिलारिया मेडामा सोर आरो बिनि कन्ट्रिबिउसना जोंनि बर' समाजाव बिथांनि कन्ट्रिबिउसना मा दं
जोङो बेखौबो जों नोजोर होनांसिगोन रायजो राजा नोंथांमोन माने भटआ ओरैनो गोरलै बाथ्रा नङा भट होनाया माने ओरैनो माबा मोनसे थाइनै थाइथाम रां लानानै 500,000 रां लानानै भट होबानो जाया जुदि नोङो सोरनोबा 500 थाखा रां होनानै जुदि भट होबाय नों बिराद गिदिर मोनसे 5 बोसोर सेस खहा जाबाय आरोखि दा बिनिखायनो जोङो जुदि मानसिखौ जोङो जुदि नोङो जेमाखि मा होनांगौ समाल'सना खालामनानै बिथांनि कन्ट्रिबिउसना समाजाव मा रोखोम बिथाङा समाजाव मा कन्ट्रिबिउसन होबोदों जेब्लानाखि नोङो बे गासैबो हिस्ट'रिफोरखौ नोङो माने मिथिनो लागोन बा नोङो बुजिनो लागोन आरोखि दा नोंनि हिस्ट'रि बिथांमोननि हिस्ट'रिखौ नोङो जेब्ला मिथिगोन अब्लासो नोङो नायनांगोन फार्स्टआव आं बुंग्रोनोसै जेनेबा लरेन्स इस्लारि बे लरेन्स इस्लारि सारा थांनाय 5 बोसोराव बिथाङा एमएलए जाबाय नङा होमबा दा बिथाङा एमएलए जानानै बिथांनि कन्ट्रिबिउसनखौ नायदो बिथाङा समाजाव मा बिहोमा होदों आरो मा होआखै आरो एमएलए जानायनि सिगां बिथाङा मा मावोमोन बिथाङा हारिनि थाखाय बर' हारिनि थाखाय बिथांनि सेक्रिफाइसआ मारैमोन कन्ट्रिबिउसना समाजाव मा बेखौबो जों नायनो नांगौ थारमाने बिथाङा नोंगौ ना होबानो जाबाय गोलाव बोसोर बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादाव थानानै हारिनि गांनाय उखैनाय खैदां खैफोद राव हारिमु थुनलाइ बेफोरखौ रैखाथि होनो थाखाय आलादा बड'लेण्ड रायजो नांगौ होननानै बिथाङा एनडिबिफोरजों बे समाव मालाबा राजा लामा होबथानाय मालाबा उखैहाब सोमावसारनाय मालाबा दिल्लीयाव थांनाय बेबायदिनो गोबां माखासे सेन्ट्रेल मिनिस्टारफोरखौ लोगो हमहैनाय बायदि खामानिफोरखौ दिनै एबसुआव थानानै गोलाव सम लरेन्स इस्लारि सारा मावा नङा मावबोबाय आरो गोबां हारियाव कन्ट्रिबिउसन होबाय बुंनो थाङोब्ला हारिनि खैदां खैफोद आफोदजोंनो बिथाङा फेस जाबोनाय फैनाय सासे दैदेनगिरि सोर लरेन्स इस्लारिया आं नंखाय खोथाखौ बुङाखै दै नोंथांमोना नुगासिनो दङ दा जोंनि खारियाव दिनैनि थारिखआव जों मा जायो मा जोङो पलिटिकेलि दा बाथ्रा लालायनानै जोङो गावजों गाव सोंखारिलायनाया दा जोंनि गेजेराव माखासे बारा जायो रायजो राजा नोंथांमोना मा सानो नंगौ दा माने जोंनि गेजेराव जाथारै बाथारै जोंनि गेजेराव माखासे माने हाब्रु लिरलाना होलायनाय गोबोरखि लिरनानै होलायनाय बेफोरबायदिया जोंनाव समाजाव दा बांसिन जाया नङा जागासिनो दङ दा बिनिखायनो आं नोंथांमोननो बुंनो नागिरदों नोंथांमोना जुदि क'क्राझार समस्तियाव जुदि सोरखौ भट होयोब्ला बेयाव उन्नति जागोन आरो बै माने एमएलएआ नोंथांमोननि समस्तियावहाय जौगानाय खामानि मावबोनो हागोन बिथाङा कन्ट्रिबिउसन सिगां समाव मा खालामोमोन माने बिथाङा सिगां समाव मा मावोमोन मा खालामोमोन जोङो बेखौबो नायनांगोन सासे दैदेनगिरिनि जों बेकग्राउन्डखौ नायनांगोन अब्ला जों नुयो बेवहाय नोंथांमोना बिनिफ्राय नोंसोर सेलेक्ट खालामबानो जाबाय 2 नाम्बारनि बाथ्रा सेवलि महिलारि मेम सेवलि महिलारि मेमआ हारियाव जोंनि बर' हारियाव कन्ट्रिबिउसना बिथांनि बिहोमाया मा बेखौबो जोङो नायनांसिगोन ना बिथाङा दिनैसिम बर' हारियाव मा कन्ट्रिबिउसन होबोखो आरो समाजजों बिथाङा थाबोनानै मा खामानि मावबोखो बे बाथ्राखौ नोंथांमोनाबो सिनायनांगोन आरो दिनै गोबां मानसिफ्रा सेवलि महिलारि मेमखौ बुंदों जे सेवलि महिलारि मेमआ गोबां दामि दख'ना गाननानै थाङो बिथाङा जाहैबाय माने रायजो राजाफोरनि खाथियाव थांनाया नाथाय बियो मास्क खाथेनानै थाङो मास्क गाननानैसो थाङो मानि थाखाय मास्क गानो होनना बुङोब्ला बिथाङा रायजो राजाफ्राथ' माने रायजो राजाफोरनि मोदोमा देहाया मोनामो बे बाथ्राखौ गोबां माखासे ससियेल मिडियायाव दा ओंखारबाय बे आंनि बुंनाय बाथ्रा नङा रायजो राजा नोंथांमोन आरो लोगोसे बिथाङाथ' नोङो पाब्लिक टयलेटआव थांनो हाया दा बेजों लोगोसे माखासे गारि खारफायो गंसे गारिया बिथांनि थाखाय टयलेटनि थाखाय खारफायो दा बेफोरबायदि हाइ माखासे प्रफाइलनि सासे दैदेनगिरिया माबोरै एबा सासे सुबुङा माबोरै रायजो राजाखौ सिबिनो हानो बे बाथ्राखौ गोबां मानसिफोरनाव बे सर्सा जादों आरो ससियेल मिडिया फेसबुकआव बे फुरा दा भाइरेल जागासिनो दङ दा बेफोर गासैबो डिसकासन नोंथांमोना नंगौ जोङो समाजनि कन्ट्रिबिउसनखौ नायोबा सेवलि महिलारि मेमआ समाजाव कन्ट्रिबिउसन गैया जोङो बिथांखौ जों मानि थाखाय सिनायदों होननानै बुङोब्ला नोंथांमोना बयबो मिथिगोन सेवलि महिलारि मेमआ जाहैबाय जोंनि बिटिसिनि चिफ दागिरि गायसनगिरि बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि सारनि बिथाङा अनजालि आंगोनि बिसि दा हाग्रामा महिलारि सारनि अनजालि आंगोनि बिसिखाय जोङो बेखौ दा जों बिनिफ्रायसो जोङो बिथांखौ जों दा मिथिनो हादों जों सिनायदों दा
जे बिथाङा सेवलि महिलारि मेमआ अनजालि हाग्रामा माने हाग्रामा बे अनजालिया हाग्रामा महिलारि मेम माबानि सारनि अनजालि बिसि क्लियार जाबाय नङा होमबा दा बिनिखाय अब्ला नोंथांमोनानो डिसाइड खालामबानो जाबाय थारैनो अब्ला दिनै सेवलि महिलारि मेमआ मानि थाखाय समाजाव फैनो नागिरदों बिथाङा सिगां जुदि जेबो समाजाव कन्ट्रिबिउसन गैयाब्ला बिथाङा दिनै मानो फैनो नागिरदों आरो मा खारनाव मा थांखि लानानै मा उद्देश्य लानानै बिथाङा दिनै जोंनि समाजाव फैनो नागिरदों जों बेखौबो माने मिथिनांगोन रायजो नोंथांमोन जों बुजिनो सेस्था खालामनांगोन जोङो ट्राइ खालामनांगोन रायजो नोंथांमोन ओंखायनो आं नोंथांमोनखौ खावलायदों दे दिनैनि भट होनाया गोरलै बाथ्रा नङा सोरबा 500 मोनब्लानो सोरबा 1000 मोनबानो गोसोनानै भट होनानै लाब गैया रायजो नोंथांमोन आरो बेल' नङा गोबां समस्यायावबो नोंथांमोनहा थाइबा 500 थाखा 1000 थाखा लानानै भट होयोब्ला 5 बोसोर नोङो आरो बुहुत खस्थ' मोनगोन बेखौ नोजोर हो दा बिनिखायनो आं नोंथांमोननि गेजेराव गोबां मानसिफ्रा बुंनायखाय आरे नोङो मानो 3 नं क'क्राझार माने LSCनि सायाव लरेन्स इस्लारि आरो सेवलि महिलारिनि सायाव मानो बाथ्रा बुंदिया गोबां मानसिफ्रा आंखौ कमेन्ट हरदों रायजो राजा नोंथांमोन स' बेनिखायनो आं बेखौ नोंथांमोन डिटेल भाबै आं बुंफ्रुनानै होबाय डिटेल्सआ बेनो आङो बुङाखै जे नोंसोरखौ लरेन्स इस्लारि सारनो भट हो आङो बुङाखै जे नोंसोर सेवलि महिलारि मेमनो भट हो आङो बुङाखै जे आङो बिथांमोन सानै दैदेनगिरिफ्रा जोंनि समाजाव मा बिहोमा होलांनाय दं मा कन्ट्रिबिउसन दं बिथांमोननि कन्ट्रिबिउसना जोंनि समाजाव मा रोखोम आं बे गासै बाथ्राखौसो नोंथांमोननि गेजेराव बुंफ्रुनानै होदों दा नोंथांमोना निस्सय मिथिबाय सेवलि महिलारि मेमआ समाजाव माबायदि कन्ट्रिबिउसन दङ लरेन्स इस्लारि सारा समाजाव माबायदि कन्ट्रिबिउसन दङ आरो बिथांमोननि बिहोमाखौ नोंथांमोननो आं खिन्थानानै होखाबाय अब्ला नोंथांमोननि आखायाव थाबाय नोंथांमोना सोरनो भट होगोन दाना जे सेवलि महिलारि मेमनो भट होगोन ना लरेन्स इस्लारि सारनो भट होगोन बे गासैबो डिसिसना नोंथांमोननि आखायाव नाथाय आं खावलायगोन फिन जोबनायाव जे नोंथांमोना रांनि थाखाय भट दा हो रायजो राजा आइ आफा नोंथांमोन नोंसोरखौ गामि ओनसोलाव थांनानै गोबां माखासे गिदिर गिदिर रावजों दैदेनगिरिफ्रा बुजायहैगोन बुरखायहैगोन माबा होगोन साथा होगोन लावथि होगोन कम्बल होगोन माबा माबि अरुनदय होगोन हेनथेनानै नाथाय मोजाङै खोनासंनाय जादों नोंथांमोन जे नोंथांमोना साधारन पाब्लिक दा पाब्लिक हिसाबै नोंसोर नांगौ गोजोन जौगानाय सान्थि नांगौ दा बै बिथिंखौ नोजोर होनानै सोरनि सरकारनि समाव बबे समाव माबोरै डेभेलपमेन्टआ फैगोन जौगानाया फैगोन सान्थिया फैगोन बे गासैबो बाथ्राखौ नोंथांमोना गोरबो बिखाजों मेलेमजों सानखांनानै बाथ्राफोरखौ हमदांनानै सोरनो भट होयोबा साबसिन जागोन बेखौ नोंथांमोना डिसाइड खालामनानै होबानो जाबाय जे लरेन्स इस्लारि सारनो भट होयोबा मोजां जागोन ना सेवलि महिलारि मेमनो भट होयोबा मोजां जागोन बेखौ नोंथांमोननि आखायाव थाबाय आरोखि थेंक इउ